बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां। बड'लेण्ड सोमावसारनायाव गाहायै बिबान लाबोनाय उदांस्रि सोरां कछारिया बे समाव खैफोदाव दं। मिथिनाय बादिब्ला उदांस्रि सोरां कछारिया बड'लेण्ड सोमावसारनायाव बोखावजायै दरं जिल्लानि गिबि पुलिसजों हमजानाय सुबुंमोन। बेजों लोगोसे पानेरि दख'रा एबसुनि मोनसे समनि बारग' गाहाय नेहाथारि आरो उदालगुरि जिल्ला एबसुआवबो थुनलाइयारि नेहाथारि हारिमु नेहाथारिनि बिबान लाबोदोंमोन। मख'नो गोनांदि बिथाङा हारिनि हाबा मावनानै हारिखौ सिबिनानै जिउआव गावनि होनना जेबो खालामनो हायाखिसै। दिनै बिथाङा खोब खैफोदाव गोग्लैनानै दं। गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै गुवाहाटीनि GNRC देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। फारसेथिं नखराव गोरिब थासारि रां रुफानि आंखालाव फाहामथाय होनो हाया जादों। बेनिखायनो गासै बर' रायजो राजाफोरनिसिम रां अनसुंथाइ लुबैदों। रां अनसुंथाइखौ बेंक एकाउन्ट नं 313637700953 IFSC कड SBIN 0007947 आव हरनो हागोन। बिथांनि खैफोदाव बे समाव नोंथाङा बिथांखौ हेफाजाब होगोन होनना मिजिंथिबाय।